बेहाय रिलेक्सेसनखौ प्लास खालामनानै बेनिफ्राय क्वालिफिकेसना मेट्रिक पास जानांगौ जायफ्रा मेट्रिक पास जोंनि बारगा एनडिबि आफादनि गोबां सोद्रोमाफ्रा मेट्रिक पास जायै गोबां दं दा जों बिथांमोननि थाखायबो दिनैबो जों मोनसे मिटिंआव गोजौ थाखोनि सरकारि मिटिंआव जों इनभल्व जानायमोन जे बे खोथाफोरखौ सावरायदों बेहाय जितु नेक्स्ट टु जेनेबा आं एनडिबि सापज दिनै आंहा बैसो गैला खिन्थु आंहा आंनि गथ'फोर थानो हागौ बा आंनि असे फंबाय थानो हागौ बिथांमोनखौ जोङो तारमाने जोंनि बे एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि जानानै रिकमेन्डेसन हरोब्ला होयोब्ला सरकारा बेखौ गनायनांगौ मानोना बिथांनि न'खराव दिनै जेबो मोनसेबो माबा थालाङासै साकरि मोननो हानाय मानसि थालाङासै एनडिबि जानानै आरो बिथांमोना बै समाव आन्दलनजों एफेक्टेड दा बिथांमोननिफ्राय बिथांमोननि हयथ' फिसाला बा फिसाजो बा बिथांमोननि सोरबा आंगो असे फंबायफोर बिथांमोनखौ जाहाथे सरकारा कनसिडार खालामो जों बेबायदिबो खोथाफोरखौ जों सावरायनाय जादों फैबाय थानाय समाव बेबो जाफुंगोन आरो गाबोननि दिनावबो फैनानै नाय जोङो लिस्टखौल' हो जों सेस्था खालामगोन आरो बिनि थाखाय जों अलरेडि सावरायबाय थाखादों बेनिखायनो नोंथांमोनखौ वाइड सार्कुलेट होनो थाखाय आं गुरै खावलायबाय फर द वेलफेयार अफ आवर पिपल थेंक इउ ना दा टेरिटरियेल आर्मिनि थाखाय बिनि क्वालिफिकेसन लिमिटआनो मेट्रिक पास जानांगोन मेट्रिक पास नङैफोरनि थाखाय फैबाय थानाय समाव जि बेबस्था जायो बे बेबस्था जायोब्ला आरो बेबस्थाखौ खालामनो थाखाय जों सरकारखौ अलरेडि आपिल खालामनाय जादों आरो दा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साकरिफ्रा ओंखारदों बिटिसिआव दा बेनि थाखायबो जों दाख्लैनि सिगांनि प्रेस ब्रिफिंआव जों बुंनाय जादोंमोन जे जोंनि लिस्टफोरखौ हर जायफ्रानोखि एप्लाइ खालामदों होननानै जाहाथे बिथांमोनखौबो जोङो सरकारनि सिगाङाव लानानै थांनो हायो नाय आं मोनसे खोथाखौ बिराद क्लियारलि बुंनो नागिरदों एनडिबि केडार हिसाबै जोंहा गासै माने रिलेटेड 6,000निबो बारा दङ सापज एनडिबि रिलेटेड बा एनडिबि केडारफ्रानो जे गासैबो साकरि मोनजोबगोन बे बाथ्रा जानो हाया बेयो पसिबल नङा जों एनडिबि फरमार एनडिबि केडारफ्राबो जुदि एप्लाइ खालामोब्ला बेनि गेजेरावबो कम्पिटिसना जाखागोन बे स्वाभाबिक बाथ्रा बेनिखायनो सोरबा सासे सुबुङा लिस्ट हरबाय बा एनडिबि जानायखायनो साकरि मोनथारगोन बे बाथ्राया माने एसेबां गनायथाव नङा बियो साकरिया ओंखारनांगोनबो साकरिया क्रिएटबो जानांगोनबो बेनिखायनो जों सरकारखौ बुंनानै सावरायनायाव जेबायदि होदों आसाम पुलिसाव 2% रिजार्भेसन 2% माखासे एनडिबिफ्रा निश्चय मोनगोन गोबाङा बाहाय एप्लाइ खालामो बाहायबो कम्पिटिसन जागोन 2%खौल'सो लागोन ना बाथ्राया जाहैबाय थेवब्लाबो एनडिबि गावनि असे एनडिबिआनो मोनगोन थिग बेबायदिनो बिटिआर सरकारनि आन्दारावबो बिटिसि सरकारनि आन्दारावबो जि साकरिफोर ओंखारगोन एनडिबिनि थाखाय माबा मोनसे रिजार्भेसनखौ जोङो मोननो हागोन फैबाय थानाय समाव जों बेखौ रायलायबाय थादों दा बे रिजार्भेसन फैयोब्लाबो बाहाय जे एनडिबि गासैबो मोनजोबगोन बे बाथ्रा नङा खिन्थु बेबायदि बुंनानै जे जों एप्लाइबो खालामनाङा बेबो खोथा नङा जों बेनिखायनो खावलायदों फै आरो एप्लाइ खालाम आरो बिनि थाखाय माबायदि जगार जानांगौ बेनि थाखाय जों प्रि रिक्रुटमेन्ट रेलिफोरखौ खालामनाय जादों आरो फैबाय थानाय समाव जेनेबा मेट्रिक पास नङै बिथांमोननिफोरबो थाखाय जुदि माबाफोर सुबिदाफ्रा फैयोब्ला जों उनावहाय काउन्सिलिंनि बेबस्थाखौ जों खालामगोन एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि जानानै बेखौ जोङो थांखि अलरेडि लाखानाय जादों थेंक इउ सार बिसय जोंनि बड'लेण्डनि मिडिया नोंथांमोननि गेजेरजों आं फर्मार एनडिबि मेम्बार्सफोर सोद्रोमाफोर बिथांमोननो एबा रायजो राजा बिथांमोननो मोनसे खावलायनाय एबा फोरमायहरनाय बेखौ खालामनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव फैनाय जाबाय खोथाया जाहैबाय दा बर्तमान जितु टेरिटरियेल आर्मिखौ लानानै बर्तमान बिटिआरआव प्रि रिक्रुटमेन्ट रेलि सोलिगासिनो दङ दाख्लैनिफ्रायनो आरो मोनसे जितु नटिफिकेसन ओंखारखादों हयथ' बे नटिफिकेसन नोंथांमोननि आखायाव दङ आरो गैयाब्ला आंनिफ्राय लानो हागोन दा बिदिनो मैया जानानै थांखांबाय गुबुन गुबुन जायगायाव जेरै उदालगुरि दाख्लैबो जानानै थांखांबाय जानांगौ आरो दिनैबो जाबाय गाबोन खिन्थु मुसलपुर एबा बाक्सा डिस्ट्रिक्टआव जानो गोनां दंबावो जिहेतु फर्मार एनडिबि केडारफोरनिफ्राय बेवहाय बाहागो लानायनि अनजिमाया जथेस्थ' दाहालागै खम जों नुनो मोनदों आं दाख्लैबो नोंथांमोननि गेजेरजों बा मिडियानि गेजेरजों फोरमायखांबाय जे बेवहाय बाहागो लानांगौ होननानै आरो जियानो जा गोबाङा मिथियाखैबो जानांगौ खिन्थु दुनाय आं दिनै नोंथांमोननि गेजेरजों आरो बेखौनो खावलायबावनो सानदों जोंनि बारग' एनडिबि आफादनि सोद्रोमा बिथांमोन एबा रिलेटेड जायफ्रानोखि आन्दलनाव गोबां एफेक्ट जानानै थाबाय बिथांमोन फेमिलिफोरनिफ्राय 42 बोसोरनि गाहायाव जायनाखि नेक्स्ट जानुवारिसिम 42 बोसोर बारा आरो बिथांमोना गासिबो बे टेरिटरियेल आर्मिनि थाखाय बे प्रि रिक्रुटमेन्ट रेलियाव बाहागो लानांगौ बेवहाय जोंहा अरिजिनेल रिक्रुटमेन्ट रेलिया जागोन 22 तारिखनिफ्राय स्टार्ट क'क्राझाराव
तो बिनि सिगां सिगां जे गावखौ एसे थाग थियारि खालामनो थाखाय आरो माबोरै थाङोब्ला थिग जागोन जों बेफोरखौ एसे मिथिनो थाखाय बारग' एनडिएफबि आफादनि सोद्रोमा बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे प्रि रिक्रुटमेन्ट रेलि खालामनो सरकारखौ नारसिननाय जादोंमोन। बिदिनो नटिफिकेसन ओंखारबायखाय दायो जागासिनो दङ। जेनेरेलिबो जादों, बेवहाय गासिबो बाहागो लादों। खिन्थु फर्मार एनडिएफबि मेम्बार्स बिथांमोननि थाखाय आरो स्पेसियेलि आं गाबोनखौ बाहागो लानो थाखाय आं गुरै खावलायबावबाय। गाबोन 19 तारिख जा उदालगुरिनिफ्राय सोरबाया थालांबायब्ला, तामुलपुरनिफ्राय सोरबाया थालांबायब्ला, इभेन बाक्सानिफ्रायबो जिहेतु गाबोन जाखागोन, नोंथांमोना रेडि जायाखैब्ला गाबोननो रेडि जादो। आरो बेवहाय जितु जायगाखौ आं बुंना होखानोसै, गाबोनो स्पर्ट्स कमप्लेक्स सालबारि बेवहाय 10ता बाजिनिफ्राय जागोन आरो मुसलपुर हाई स्कुल प्लेग्राउन्डआव जागोन। गाबोनो नोंथांमोना गाबोन गासिबो बे जायगायाव फैनानै बे प्रि रिक्रुटमेन्ट रेलियाव बाहागो लाफै। बा अनेक खोथाखौ फोरमायनाय जागोन, अनेक खोथाखौ थारमाने माबायदि रेडि जानांगौ बेखौ फोरोंनाय जागोन सरकारि तरफनिफ्राय बा जायफ्रानोखि एक्सपार्ट बे लेभेलाव। बेनिखायनो आं नोंथांमोननि गेजेरजों बेखौ खावलायनाय जाबाय। नैथियाव जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्टनि थाखाय 20 तारिखआव आरो आं खावलायबावनो सानदों। 20 तारिखआवबो जों प्रि रिक्रुटमेन्ट रेलि होनो सानदों। जोंहा थांनाय जितु आसाम पुलिसनि 2% रिजार्भेसनाव गोबाङा बाहागो लादों, आं गोजोननाय मोनदों। माखासे अनजिमाफ्रा जोंनियाव फैबाय आरो जायफ्रा माने जोंनिसिम जेबो लिस्ट हराखै, उनावहाय हरबावगोन। दा स्पेसियेलि जितु टेरिटरियेल आर्मिनि सायावहाय जायफ्रानोखि 42 बोसोर जाहांहां बैसो दंबावो जोंनि बारग' आफादनि सोद्रोमा नोंथांमोना, चिरां आरो क'क्राझार जों 20 तारिख खालि खालामनो नागिरदों। 20 तारिखआवनो जोङो चिरांनि आं दा नोंथांमोननि गेजेरजों एसे बुंबावसिगोन। चिरांनि जोङो मोनसे गेलेग्रा फोथाराव खालामगोन आरो क'क्राझारनिखौ जोङो चन्द्रपारानि प्लेग्राउन्डआव जोङो खालामनो सानदों 20 तारिख खालि। बेनिखायनो चन्द्रपारानि गेलेग्रा फोथाराव 20 तारिखआव नोंथांमोना गासैबो फैनो नाजादो, जायफ्रा माने गोसो दङ। आरो चिरांनिनो जोंहा काजलगावनि मोनसे गेलेग्रा फोथार दङ। बे काजलगावआव गेलेग्रा फोथाराव नोंथांमोनखौ जों फैनो थाखाय गुरै खावलायबाय। बाखि जेसेबाङा बेवहाय प्रि रिक्रुटमेन्ट रेलियाव बाहागो लागोन आरो फैबाय थानाय जितु 22 तारिखआव स्टार्ट जानो गोनां दं, 22, 23, 24, 25 बे तारिखआव नोंथांमोना अरिजिनेल रिक्रुटमेन्ट रेलियावहाय बाहागो लाफैगोन। आरो गासैनिबो लिस्टखौ जाहाथे एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननो जाहाथे नोंथांमोना साबमिट खालामगोन, आं बेखौनो गुरै खावलायबाय। दायो आं जि जायगाखौ बुंबाय, जोंजों थोंजोङै जगाजग खालामनायखौथ' आङो दिनै मोनाबिलिनिफ्राय हायोबा लिस्टआव हर, गावबागाव। आंहा वाट्सएप नाम्बार नोंथांमोननि गेजेराव आङो हरगोन। दाहाय माने मोजाङै सार्कुलेट खालामबानो जाबाय। आरो दाख्लैबो वाट्सएप नाम्बार मोनसे हरखानाय दंखायो। बे वाट्सएप नाम्बारावनो नोंथांमोना जेसेबांखिनि जायफ्रा फैगोन बे लिस्टखौ हर आरो डकुमेन्टसखौबो हरफा। तारमाने सिम्पलि जि डकुमेन्टसनि गोनांथि जायो, माबा मोनसे फरायनायनि एडमिट कार्डफोर, माबा मोनसे एड्रेस प्रुफफोर, बेखौ गावनि वाट्सएप नाम्बारजों हरबानो जाबाय। जों लिस्ट मोनसे थिग थाक खालामना होगोन। आरो जिहेतु लिस्ट मोनसेबो मोनाब्ला जों गाबोन रिक्रुटमेन्ट रेलिखौ खालामनायनि लाब गैया। गतिके रिक्रुटमेन्ट रेलि जों लादों जेथिया जोंबो मोनसे कनफार्म जानांगोन जे बेसेबांखिनि मानसिफ्रा बाहागो लागोन। गतिके गाबोन दा हरसिम आरो गाबोन फुंसिम नोंथांमोना जोङो बेखौ हरगोन, लिस्टखौ हर। आरो जों मानसि अलरेडि फाथायबाय बे एरियायाव थिग थाक खालामनो थाखाय। आरो नैबे जितु गाबोन जानो गोनां दं, बेहा अलरेडि लाखागोनखा, सरकारनिफ्राय बे नटिफाइडखा, नोंथांमोना नुनो मोनगोन बेखौ। बेवहाय अनलि एनडिएफबिआल' खालामा, बेवहाय गुबुन गुबुन जोंनि बर' लाइमोनफ्राबो खालामगोन। जिहेतु एनडिएफबिनि थाखाय बेनो मोनसे जे 42 बोसोरनि गाहायाव जाय बिथांमोना खालामगोन, जोंनो मोनसे लिस्ट तैयार खालामना हरनांगौ। बेखौ लानानै जों सरकारनो माबा मोनसे रोखोमै जेनेबा जों स्ट्रेस होनो हायो बा प्रेसाराइजिं खालामनो हायोबा जों सरकारखौ रिकुवेस्ट खालामनो हाथों, खालामदों। जों बिनि थाखाय बे लिस्टखौ लानाय जागोन। गोजोन्थों।